खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। बे समाव आङो दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइखौ लिरदों जनाराम रामसियारि बिथाङा। खन्थाइनि मुङानो जाबाय दिनैनि हरा मोदैजों आबुं। नोंखौ गोसोखाङै खाङैनो नोंनि खोथा सानै सानैनो सिमां मुलुगाव आंनि दिनैनि हरा मोदैजों आबुं। नोंलायनो आंखौ अरायनि थाखाय नागारलांदों, आंलायनो नोंखौ एमब्रायैनो नागिरथारदों। जिउनि सिमांफ्रालायनो आंनि आद्रा जादों। नोंनि गोदोनायावलायनो दौलेङा जायगा लादों। हरनि सिमाङाव आं नोंखौ नागिरबायदों, आयै नोंलायनो आंजों अरायनि थाखाय थाखुमाबायदों। मिथिया सिमाङा आंनो मा फोरमायदों। खन्थाइया बेखिनियानोसै। गोजोन्थों। जुदि नोंथांमोना आंनि बेबादि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लिरनाय गावनो सुजुनाय खन्थाइफोरखौ आंनो दैथायहरनो हागोन। लोगोसेनो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हेफाजाब होगोनखौ आं नोंथांमोननिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।